बैयो जाहैबाय सिंग्रि हाजो। बेनिफ्राय नैबे दैखौ नुदोंना, नैबे ओरै फैनाय बे जाहैबाय बेलस्रि दै, ब्रह्मपुत्र माने बुरलुंबुथुर दैया। ओमफ्राय नैबे जाहैबाय बेलस्रि दै। गुड मर्निं नोंथांमोन, नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बरना लाहरनाय जाबाय। दायो जादों समा फुंनि 5 रिंगा। आङो दायो दंफैयो माने सिंग्रि हाजोनि खाथियावनो आरोना। बेवहाय माने उरि पाहार होननाय मोनसे हाजो दङ, बेयो माने दावदै हाजो। बेवहायनो माने दंफैयो दायो। लोगोफोर, नैबेनो गुरि पाहारा, जों माने बर'फ्रा दावदै हाजो होनोब्ला मोनथियो। दा बिनि सायाव मा मा दङ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासिखौबो देखायलांनो नाजानोसै। नोंथांमोना नैबे न'फोरखौ नुदोंना, बेयो सब बांगाल गोजा दै। बेवहाय माने बेलेग मानसियानो गैया, सब बांगाल गोजा। ओमफ्राय जोङो दायो नैबे हाजो सायाव थांसै आरो बे हाजो सायाव मा मा दङ नोंथांमोना देखायलांबाय थानोसै। बैयो जाहैबाय सिंग्रि हाजो। बेनिफ्राय नैबे दैखौ नुदोंना, नैबे ओरै फैनाय बे जाहैबाय बेलस्रि दै। आरो मेन बुरलुंबुथुरा जाहैबाय बै सिगांजों आरोना, बै सिगांनिया मेन ब्रह्मपुत्र माने बुरलुंबुथुर दैया। ओमफ्राय नैबे जाहैबाय बेलस्रि दै। नै बिसोरो बांगाल गोजा ना हमग्राफ्रा नै फुङावनो गावबा गावबावनि नावखौ लायै लायै ओंखारबोजोब्बाय। बिसोरो बै दै बारनायनिफ्राय फैदों। थ' लोगोफोर, दायो आङो हाजो सायाव गाखोबाय। उरि पाहार, उरि पाहार होनफ्लांबाय थादों दै, उरि पाहार नङा, बिनि हाजोनि नामा गुरि पाहारसो। नोंथांमोननो देखायनो नाजागोन, जोबोद फिस्लाथार नायनो हागोन। नैबेनो आरोना, फिस्लाथार, अखा हादोंना दायो, बिराद फिस्ला जानानै दं। नैबेनो हाजोआ नै। जायगायालाय बिराद मोजां लोगोफोर, जोबोद समायना। नै बाथौबो दङ, खिन्थु बेवहाय बांगाल गोजाना, बेनो मेन प्रब्लेमा। जुदि गुबुन जाथिनि गुबुन हारिनि मानसिफोर थानायमोनब्लाबो माने गिनो गोनां जानाय नङामोन। माने बांगाल गोजाना, बिसोरनि साननाय हनायफ्रानो बेलेग आलादा जायो। बेफोर जायगाफ्रा जाहैबाय जोंनि बर'फोरनिनो जानांगौ, बेनिखायनो माने जोंनि बाथौआबो नैबे हाजो सायावहाय गोग्गोम जायगा आवग्रिनानै दङ। नै सिजौनि बिजौआ एसे बायस'बाय, दा माने बांगालफोर गोजासै बेवहाय। गोसो जाब्लानो माने हारसिं हाला फैनो हाया, मानो होनोब्ला बिसोरनि साननाय हनाय थिंकिंफ्रानो बेलेग जायो। बिसोरबा मा समाव मा साननानै थागोन रावबो मिथिया। आरो बेवहाय माने मबाइल नेटवर्कफ्राबो बारा मोजां नाङा। माने बांगालफोर गोजाना, ओमफ्राय माने फैनो एसे गियो माने। ओमफ्राय बेवहाय माने सिगां एसे दावरावबो जाखांबायना, बांगालफोर गोजा गिनो गोनां, माने हारसिं हाला फैजाया। माने बिथिंजाय गोदान मा बुस्थुथाय जिखुनु जाया बानायदों आरो गोदान। लोगोफोर, दायो गुरि पाहारनि सानजा फारथिजोंहाय दङ आङो। बिथिंजाय मा मा दङ नोंथांमोननो देखायनि, नायनो हागोन। नै दंफां लाइफांजोंनो बुंजोबनाय, औवा दंफांफोरबो दं, बेफोरबायदि हाग्रा बायदिसिना दंफांफोर रज'जोबनाय दं आरोना। बिलाइफ्रा बैनो आरो ब्रह्मपुत्र दैमाया एकदम अखा हाबाय थादों, फिस्लाथार, गिदिर गिदिर अन्थाइ दं। बै बे थरसे नैयो बैनो दैमाया, बुरलुंबुथुर दैमाया एकदम अखा हाबाय थादों दायो, फिस्ला जादों लामाया, अखा हाबाय थादों ना अखा थाइफ्रायबाय थादों। नै अन्थाइया नै बेबायदि बिराद गिदिर गिदिर। बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दंसोयो। बेवहाय माने नेट सार्भारा डाउन आरोना, नेटआनो नांनो नागिरा, जायगा लाना जायगा एसे एसे नाङो, ओमफ्राय बिदि एभेलेबेल नांनो नागिरा आरोना नेटआ एसे प्रब्लेम आरो नैबे जायगायाव। ओमफ्राय नै नायनो हागोन, नै बेनो जाहैबाय मन्दिरा। ओमफ्राय बिथिं गोदान गोदान न' मोननैसो बानायदों, नायनो हागोन नै नोंथांमोना। नैबेनो मन्दिरा, नैबे न' गोदान गोदान मोननैसो बानायदों। बेबा मा न' जागोन बेखौथ' आङो दायो बारा मिथिला। दै गेजेरावसो दं आरोना नैबे हाजोआ, माने दखरसे थालांदों आरो दै गेजेरावहाय। ओमफ्राय बेवहाय माने मन्दिरबो दङ, नायनो हागोन नै नोंथांमोना। नैबेयो जाहैबाय मन्दिर। ओमफ्राय माने हारसिं हाला फैनोथ' ओरैबायदि गिनांगौ, माने बांगाल गोजाना। ओमफ्राय नोंखौ बेयाव माबा मोनसे खालामनानै अबावबा गारना दोनब्लाबो माने रावबो पात्ता मोननाय नङा आरोना। माने ओरैबायदि बांगाल गोजा, हाजो एकदम खर'सिमखा आरोना, नैबे हाजो गाखोनायसिमखा। भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'नोसै। बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन। मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला आरो साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। जय बर' हारिनि, गोजोन्थों।